बे जादों हाग्रामानि मोनसे गुन्दा बाहिनीसो फरायसा आफादनि मुं लाफानानै मावनायनि थांखियानो जादों नेक्स्टआवहाय आर्म स्ट्रागल खालामनानै बिसोरनि गेजेरजों जोंनि गेजेराव माबा मोनसे दावराव दावसि खालामफिननो नागिरदोंमोन बिसोर साननो गोनां बाथ्रा मोनसे खोन्था दावराव मोख्रेब ना दावराय मोख्रेब आं बेखौ मिथिया बिथाङा माबायदि मोख्रेबबाय थायो आं बेखौ बुंनो हाया फरायसा आफादथ' गावाखै बेखौथ' जों फरायसा आफाद होना दिनैनि दा सावरायथाय बे सावरायथाया थांनाय जोंनि एसेम्बलि इलेक्सननि जा स्टेरिं कमिटि दङमोन बे स्टेरिं कमिटिखौ गोबां सम टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय कभिड-19 बायदिसिनानि थाखाय जों सिफायनो हायाखैमोन दिनै बेखौ सिफायनाय जादों दा बेखौ लानानैनो जोंनि जत' पार्टि दङ इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफोर मावथिफोर रायजो राजाफोरखौ जों थेंक्स होनाय जों लोगोसे गुबुन गुबुन पार्टि जेरै बिजेपि जिएसपि एजिपि बिथांमोन साफ्रोमबो जयै लोगो नांनानै मोखांजों मोखां दिनैनि बे स्टेरिं कमिटिखौ डिजल्भ खालामनाय जादों 14 तारिखआव बे बोहैथि दाननि 14 तारिखआव मोनसे मिटिं दङ बेवहाय जा थालांनाय रिहेबिलिटेसन मोननो गोनांफोर दङ जोङो आगोलाव लिस्ट होखानाय बायदि बेफोरखौनो जोङो सावरायनो नागिरगासिनो दङ 14 तारिखआव मिटिं मोनसे दङ बे मिटिङाव जोङो सावरायखांनायनि उनावसो गुबै बाथ्राखौ जों बुंनो हागोन खिन्थु मोननाया साफ्रोमबो लिस्टआव थानायफ्रा मोनखागोन मोनसे खोन्था दावराव मोख्रेब ना दावराय मोख्रेब आं बेखौ मिथिया बिथाङा माबायदि मोख्रेबबाय थायो आं बेखौ बुंनो हाया खिन्थु आंनि खोन्थाया स्पस्ट आं लेन्ड एन्ड रेभिनिउनि सासे इएम हिसाबै आं सासे ट्राइबेल फिसा हिसाबै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ माबोरै सेभ खालामनांगौ बेखौ 1886 मायथाइनि आयेनावनो लिरखाना होनाय दंबायदि बेफोरबायदि जों मावलांगोन सोरबाया गावनि पलिटिकेल सार्थनि थाखाय बेकिं खालामनानै बा उकालिटि खालामनानै बुंनो हागौ बेखौ आंहा बुंनांगौ जेबो गैया खिन्थु ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि सिङाव बे ट्राइबेलफोरनि मोन्थाया थाखागोन बेवहाय रावबो बारग'नो हाया फरायसा आफादथ' गावाखै बेखौथ' जों फरायसा आफाद होना बे जादों हाग्रामानि मोनसे गुन्दा बाहिनीसो साननानै नाय बिपिएफआ जेब्ला पलिटिकेल पार्टि दादोंमोन आं रिपिट खालामनो गोसो गैयामोन नोंथांमोना सोंबाय जेला रिपिट खालामनो बाध्य जाबाय एनडिपिखौ फोजोबस्रांनायनि थाखाय बिपिएफनो गभर्नमेन्ट अफ इन्डिया दायित्व होदोंमोन जायनि जाहोनाव कोटि कोटि बिटिसिनि डेभेलपमेन्टनि मुङाव फैनाय थाखाखौ कारापसन खालामबाबो गभर्नमेन्ट अफ इन्डिया जेबो खालामा दिनै बर' फरायसा मुं मानिबा मोनसे मा फरायसा होनो मिथिया आङो बेथ' मोनसे बिथांमोना दानो हायै मोन्थाय दङ खिन्थु बिथांनि बिपिएफनि दैदेननायाव जा खामानि एक्टिभिटिसजों दिनै बर' हारिखौ डिस्ट्रय खालामनो नागिरदोंमोन बे डिस्ट्रय खालामनो नागिरनायनि मोनसे बे मा होनो खोन्दो बेखौ जों बयबो मिथिगौ थारमाने बे फरायसा आफादनि मुं लाफानानै मावनायनि थांखियानो जादों नेक्स्टआवहाय आर्म स्ट्रागल खालामनानै बिसोरनि गेजेरजों जोंनि गेजेराव माबा मोनसे दावराव दावसि खालामफिननो नागिरदोंमोन बिसोर साननो गोनां बाथ्रा